दालाय मा जाखोहाय? मा जाखोसो होनदों? लोंहोग्राजों लोंग्राजों मिलायथारदों बिखुनजो बिजामादै। दा नुबायना मा जाखो? लोंफेरि मानसिखौ लोंहोग्रा बियो। आयौ आं बिदि जागोन होनना मिन्थिथाराखैमोनहाय। थाथ' आं एसे लेबु नागिरहैनि गोखै। देहाय थां नागिरहैथां। आरो गाबोन लोंबाव सानैजों बिखुनजो बिजामादै लुयै लुयै होगोन आङो। देहायाय हामबायसै जाबायसै दे थांलायदोल' थां। हामानोथ' बिदि जाखो होमबा जावैसो। ओइ सालथे मा जाखोब्रा बाहागि? ओइ जाम्बि जाबाय नामा नों? मा गामसा गानलाबायखो नोंलाय? नै जावैसो हामा जालाबायखो जावैसो। बाहागि जावैसो हामा जालाबायखो जावैसो। दे उन्दुदो दे जावैसो दे। दे सालथे उन्दुदो। गाबोन रायलायनोसै सालथे। जाम्बि जाबाय नामाब्रा नोंलाय? सना बुंब्रा सालथे नङा। मा बुंनो सना? आयौ एसेबां फेथारबायना नों जावैसो। जोंखौनो एमि सानबायगोनलै आयै। एमि सना। दख'ना गानहैफिनदोलै सना। गामसा गानबा बोरैबा नुयोलै एसे। जावैसो हामाथो जाखो? जाम्बि जाबाय नामा नोंलाय? गावनि फिसाइखौनो जावैसो होननो। आयौ जावैसो हा मा होननाय जाखोसै? एमिखौ लिंहैनांसिगोनलै आयै। गैलाहाय जावैसोखौ बिदि जागोन होननानै मिन्थिथाराखैमोन आं। माथो खालामबावनो आयै? दिनैनिफ्राय आं लोंहोथारलाहाय। ओमफ्राय जावैसो गेदेर नानिया उन्दुबाय? उन्दुबायमोन। दे उन्दुथोंसै। मालायनाव फैनायानो बेबायदि जाबाय नोंना लोंनानै बेबायदि लासिं सिंनो। लोंबावनो लायना होफैनि आङो। बथलनै बथलथाम लायना होफैबावनि आं। आमलाइ रोसि। आइम सरि। नोंनि सरि नोंनाव दोन। लोंग्राजों लोंहोग्राजों बिराद मिलायथारदों। आमलाइ रोसि लोंग्रा बे। सरिलै एमि आं लोंथारला। आइयासो लोंहोदोंमोन। इस नों लोङाबा लोंहोनो हागोनखाय खोथा बुंनो फैदों। जा रागा जोंबायलै एमिया आंखौ। दानाबा मारै बुरखायबावो। आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा माबा गैयाबादि मोनखोमानो आंनि बे जिउआ। मा जादों? मानो गाबदों? गाबनो गाबाखैथ'। मेगनावसो बेम्फोर हाबदों। थगायदों? थगायाखैथ'। नोंनि फुराना बाहाना नङा होनलाय? नङा। मोनसे कुइसन सोंनि। मा कुइसन? खिन्थागोन दा?
सोंदो नों खुसि दंना? एसेबां गोबावनि उनाव आंनि खबर सोंबाय नों? आंथ' साननासो लाबायमोन नों आंजों माब्लाबाबो रायलायनाय नंला होननानै। आंनि सोंनायखौ एन्सार होआखै। खुसियै दंना नों? औ दङ ना। I'm so happy. I'm sorry Borosa. आरो दाथ' खुसियानो जा दुखुआनो जा आं जेबो मोनला। बा नों बेखौनो बुंनो हागोन आं समजों गोरोबना थानो सोलोंबाय। खोनाना मोजां मोनदों। आरो आंनि साननायालाय मालाथो जाफुङो बर'सा? आंनि हास्थायनायानो मोनसेबो जाफुंखाया माथो। आं हास्थायनायखौनो गारबाय। नोंहा खुसि थाबानो जाबाय। आंखौ जेबो सिन्था खालामनाङा। I'm fine. बिसोर मा रायलायदों खोनासंहैनि आं र'। मालायबा? नों आब' सुरिनिखौ खोनासं आं बर'सानिखौ खोनासंहैनि। दे। जिउ मा खालामदों नों बेयाव? ओरैनो। आं नोंखौ दहायनिफ्राय नागिरगासिनो। औ आइमोना लेंहरदों। थुदो। आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा माबा गैयाबादि मोनखोमानो आंनि बे जिउआ। आं गोरोन्थिसो सानदोंमोनदां। माखौबा इसेबां सानहाबदों? जुरिया खुसि दं खोमा। खोनासंनि आं। जाबायना? एमि न'आव थांसै ना? अके। ओंखारो माम्बेर। मा होनखो? डिल जानो गोनाङा केन्सेल जाबाय। माबोरै? सोर खालामा? मिसेस जुरि बसुमतारी। आंनि बिजनेसखौबो लस खालामदों नों। जुरि जाय जेसेबांखि पावारफुल जाया मानो नाथाय बयनाबो मोनसे नङा मोनसे लोरबांथि थाखायो। नोंखौ फेजेननोबा नोंनि कमजोरिखौ मिथिग्रोनांगोन। माबाथ' मोनसे कमजोरि थागोन नोंनाबो। माय बेबी आं नोंखौ नेनानै दंगासिनो। I'm waiting. Hey my little princess, I love you. मा जाखो dear? बुंखादोंमोन आं आंजों पंगा दाला। दालाय माबोरै मोनखो? नायगोन र' सानबेसे। बेसे नायो नाय as you wish. जुरिसो आं। बुंखादोंमोन आं नोंनि आगाननि बारियाव दं। जुरि समा सेकेन्ड थागोन।